भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बान्जा आफादजों खुंगा जिद'थि मुंख्लंफोरनि मुङाव आइजोफोरनि जोलुर गेलेनाय जि हाबाफारि बा जि बादायलायनाय बे दिनै जोबथा आरो बेनि दारै जोङो बेखौनो बुंनो सानगोन जे जोलुर बादायलायनानै जे आइजोफोराबो गावनि आथिङाव गसंथानो हायो गावखौ सासे नोगोरारि खालामनो हायो बेनि थाखाय दिनै जोलुर गेलेनायजोंबो बा जायखिजाया गेलेनाय इभेन्टजोंनो जोङो दिनै मुलुगाव गावखौ साफा साफा सिनायथि होनायनि बेबायदि उदाहरन गोबां दं जेरै दिनै जोङो बेवहाय जोंनि अल इन्डिया आइजो टीमनि केप्टेन अपर्णा नार्जारि बिथाङाबो दिनै गेलेदों आरो जोबोद मोजाङै गेलेनायखौ जों नुनो मोनदों जों आसा खालामदों हयथ' दिनैनि नैबे थासारियाव आइजोआनो जा बा जोहोलावफ्रानो जा जों जाहाथे जोंनि गेलेनायखौ जोंनि जि गेलेनाय बेयाव जों जाहाथे बयबो बाहागो लायो आरो जोंनि जि उन्दै उन्दै देरबोनाय फरायसा फरायसुलिफोर बिथांमोना जाहाथे गुबुन गाज्रि लामायाव थाङालासिनो दिनैनि तारिखाव जाथिजों आरो गाज्रि थासारिजों समाज बेरेखा खामानि मावनायाव जाहाथे मुखुब थायालासिनो बेबायदिजोंनो गावनि आथिङाव जे गावखौ माबा खालामनो हायो बेनि थाखाय जाहाथे नैबे गेलेनायनिफ्राय जों जाहाथे सोलोंनानै लानो हायो बेनि थाखायनो आङो जोंनि देरफुनाय उन्दै उन्दै जोहोलावजोफोरखौ बिथांमोननिफ्राय जाहाथे सोलोंनानै लानो हायो बेखौनो आं खावलायगोन आङो मोनसे खावलायगोन गोबां उदाहरन दं प्रमिला दैमारिया दं बिदिनो बर'नि गोबां गेलेगिरिफोर दङ सरकारनिफ्राय दिनैसिमबो बारा नोजोर होआखै आं लुबैगोन आसाम सरकारानो जा बिटिआर सरकारानो जा जाहाथे बेफोरनि सायाव जों जाहाथे एसे नोजोर बोयो बिथांमोननि थांना थानायनि थासारियाव जाहाथे एसे हेल्प होयो बेखौ आं आसाम सरकारनो बिटिआर सरकारखौ खावलायो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दार 13 जिथाम बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जोलुर गेलेनायनि गुबै थांखियानो बेनो जे जाहाथे जोंनि उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे समाज बेरेखा खामानि मावा ड्राग्स जौ जुवाजों थाया बेनो मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बे दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय 4 जुनाव आन्दार 13 जोलुर बादायलायनायखौ जों खालामगोन बिनिनो गिबि खेबाव जोङो बेखेवनाय हिसाबै सनितपुरनि बाटाजिपुरनि मिलौनां गोजौ फरायसालियाव उदालगुरि आरो सनितपुर टिमजों जोङो बेखेवजेनगोन आरो बेनिफ्राय नेक्स्टआव जों गलाघाटआव थांगोन गलाघाटनिफ्राय 4 जनजों सनितपुर गलाघाट कामरुप आरो बेनिफ्राय बाक्सा बे 4 जनाव हयथ' नैबे फैबाय थानाय 2 अक्ट'बरनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि लादों बेनि गुबै थांखियानो जाहैबाय मा जोंनि देरबोनाय फरायफुनाय जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गुबुन हारि बेरेखा समाज बेरेखा खामानियाव ड्राग्स आरो जौ जुवाजों जाहाथे थाङा आं बेखौ मोनसे खावलायगोन नैबे फुजानि बोथोर फैदों बे फुजानि बोथोराव जाहाथे जोंनि फरायसायानो जा जोंनि जोहोलावजोफोरानो जा आइजोआनो जा हौवासाफोरानो जा जाहाथे जोंनि जौ जुवा फेग्रा मुवा ड्राग्सनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो गावसोरबो गोजानाव थायो रायजो राजाखौबो जाहाथे बेनिफ्राय जों गोजानाव थानो हायो बेखौ बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन दिनै भेरगाव आन्चलिक एबसुनि खुंनायाव 16थि आइजो जोलुर बादायलायनाया जोबथा बादायलायनाय आरो बेवहाय क'क्राझार साइ आरो आसाम राइफलनि गेजेराव बादायलायनाय सोलिगासिनो दङ थांनाय गोलाव समाव जोंनि गेजेरनिफ्राय बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावजो बिथांमोननि गोसोखांथियाव बे जोलुर बादायलायनायखौ होदों आङो फोथायदों बे जोलुर बादायलायनाय खुंनायनि गेजेरजों मुंख्लंफोरखौ गोसोखांनायनि जि मोनसे हाबाफारि लादों बियो जोबोद मोनसे ओंथि गोनां जादों आरो बेखौ जोङो अरायसम लांबाय थानांगोन दा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जों गेलेमुनि बिथिंखौ जोङो जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि लादों जोंहा स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड एबा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट मुङै जोङो मोनसे कमिटि दानाय जाहैबाय आरो जोंनि गुवाहाटीनि साइनि आगोलनि डाइरेक्टर डक्टर सुभाष बसुमतारी जायखौ आसाम नङा सा सानजा भारताव बयबो सिनायो गेलेनायनि सासे बा गेलेग्रा सामलायगिरि सासे मोजां दैदेनगिरि होननानै बिथांखौ जोङो बोसोनगिरि महरै जों थिसननाय जादों बिटिआर सरकारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव एबा एडभाइजार
आरो बिथांनि दारै जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो गेलेनायखौ जोङो जौगाहोनो हागोन आरो जोंहा बड'लेण्ड स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ माखासे पलिसि रनसायबाय थादों माखासे जोंनि गेलेनायखौ जौगाहोनो थाखाय बिसेसकय जों अलिम्पिक एस'सिएसन दं जायफोर गेमा रेकगनाइज बे रेकगनाइज गेमफोरखौ जों जौगाहोनो थाखाय जों पलिसि दानानै जों खामानि मावनो नागिरदों आरो जोङो खम समनि गेजेरावनो बिटिआरनि 40 समस्ति बर्तमाननि मोनसे जोङो बिर सिलागांनि मुङै जोंहा मोनसे स्टेडियाम रुरेल स्टेडियाम बानायनायनि प्रजेक्ट दङ 5 कौटिनि बेखौबो जोङो थाबैनो मावफुंगोन आरो जोंहा साब डिभिजन लेभेलाव डिस्ट्रिक्ट बडि थायो स्पर्ट्सनि बे साब डिभिजन लेभेलाव सुपार डिभिजन कम्पिटिसन जायो फुटबलनि बे सुपार डिभिजनाव जायफ्रा चेम्पियन जायो बिथांमोननो 5 लाख जों रां होनाय जागोन बेखौबो जोङो मावफुंनो थांगासिनो दङ आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएसनफ्रा जाहाथे माखासे खामानि मावनो हायो बिनि थाखायबो बिथांमोननो जोङो 5 लाख रां होनाय जागोन बेखौ प्रप'जेल जोङो बानायो दा बेबायदिनो जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेनायखौ जोङो जौगाहोनो थाखाय माखासे हाबाफारि रनसायनाय जादों